समाव रायजो राजाफोरखौ आं खावलायो जे जों मोनसे मोजां थासारियाव जों फैनो हाबाय दा बे थासारिखौ जों अराय सम लाखिनांगौ आरो सोरगिदिं जौगानायनि खामानि मावनो थाखाय दायो दिल्लीयाव जे बिजेपिनि लेड मोनसे सरकार दङ एनडिए नि आसामावबो एनडिए नि सरकार दङ आरो बड'लेण्डआवबो बिजेपि इउपिपिएल लोगो नांनानै जे एनडिए सरकार दङ बे सरकारा फैगौ समाव गोबां खामानि मावनो आखायाव लादों लाइमोनफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय जोंनि माखासे साख्रि बाख्रि गैजायै सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आबादारिनि थाखाय गासैबो थाखोनि सुबुंनि थाखाय जों गोबां खामानि मावनो आखायाव लादों दा बेखौ नोजोर बोनानै इयुननि मोजांखौ हास्थायनानै बयबो रायजो राजाफ्रा खौसे इउपिपिएलनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय आं रायजो राजाफोरखौ खावलायो। सार मा बुंगोन बावैसो इउएलपि हान्जायाबो फैबाय न'आवबो थांबाय आरो सावरायनायबो जालांबाय दा बिथांमोना न'आव थानानै मोजाङै समाजजों गोरोबनानै मोजां खामानि मावनांगौ आरो बिसोरनि सेंग्राफोरखौ जोङो साफा साफा जि जायगायाव बिथांमोनखौ मोजाङै खाबु होनांगौ जों खाबु होलांबाय थागोन। सर बेनि फारसे जे प्रमद बर' दैदेननाय सरकारा दासिमबो जेबो हाबा मावाखै मोनसेबो आरो 17 बोसोराव जाय बिपिएफआ रायजो राजानि जेबो खामानि मावाखै 8 मासाव जि मोनसे सरकार बे सरकारनि सायाव आसि थुना बुंनो हानाय जेबो मोन्थाय गैया 17 बोसोराव बिथांमोना मा मावदों बेखौ हिसाब होग्रो दिनै जोङो 8 मासाव मेडिकेल कलेज गायसनबाय गोदान डिस्ट्रिक्ट मोननो हाबाय आरो बेजों लोगोसे गोबांखिनि माखासे सिङाव खामानि जोंनि मावनाय जागासिनो दङ बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जागासिनो दङ केस उइथड्र जाबाय गोबां खामानिया सोलिगासिनो दङ बिथांमोना ससमा गोसोम गानना थानायलाय बेखौ नुनो मोनाखै आरो 4 मास नेबाव बिनि उनाव बिथांमोना बागदावखांगोन जे जों सिङाव मा खामानि मावगासिनो दङ जेबो खहा जाया बे कंग्रेसनि बिजाथिखौ ना मुस्लिमा भट होगोन ना आदिबासिया भट होगोन रावबो भट होआ इउपिपिएल आरो बिजेपिनि जि बिजाथि बेनो देरहागोन।